खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ गं 5622 फरायसालि आरो 20288 सा फोरोंगिरिफोरखौ थाबैनो सोरखारि खालामसिगोन। दिनै मुलुगनां आइजो सानखौ दाब दाब जायगायाव फालिदों। आसामनि गासैबो बियाबफोरखौ दाफामनायनि हेंथायै AIUD एबा सुप्रिम कर्टआव थांगोन। कर'ना भाइरासनिख्रुइबो गिख्रंथावसिन आसाम सोरखारा बुंदों RP शर्माया। कर'ना भाइरासनि थाखाय सरकारि मावफारियाफोरनि बाय'मेट्रिक्सआव एटेन्डेन्स होनायखौ 31 मार्चसिम बन्द खालामबाय। सालमारायाव सासे बांलादेशी मोसौ स्मागलार हमदों। सुक्लाय सेरफाङाव BPFनि बिजाथि गणेश कछारियानो देरहागोना रोखा। दिहिरा लाइमोन BPF आरो BSUआ बाइक रेलि खालामदों। मरिगावआव गोबांथार बिबांनि गान्जा आरो ब्राउन सुगार हमदों। केरालायाव नखरसेनिनो 7 सुबुंनाव कर'ना भाइरास। दानिया आबुं रादाब। रायजोनि भेन्सार फरायसालिफोर आरो बेनि फोरोंगिरिफोरनि मासिखौ सोरखारि खालामनो बिथांखि लाबाय रायजो सोरखारा। सोलोंथाइ मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माया खौरांगिरि मेलाव बुंनाय बादिब्ला गुदि फरायसालिनिफ्राय लाजेननानै कलेजसिम गासै गं 5652 सोलोंसालिफोर आरो सा 20,299 फोरोंगिरिफोरखौ सोरखारि खालामनायनि जुनै रायजो सोरखारा 372 कौटि रां थिखानाय जाबाय। सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायदों दि बावैसो साननि गेजेरावनो सोरखारि खालामजानो गोनां गं 5622 फरायसालिफोरनि गेजेराव गं 32 कलेज आरो बेनि थाखाय 1512 सा फोरोंगिरि, गं 358 गोजौ फरायसालि, बेनि थाखाय सा 2538 सा फोरोंगिरि, गं 154 जुनियर कलेज, बेनि थाखाय सा 1588 फोरोंगिरि, गं 114 हायर सेकेन्डारि फरायसालि, बेनि थाखाय 768 सा फोरोंगिरि, बेनि अनगायैबो 2298 आपार प्राइमारिनि सा 7806 फोरोंगिरिफोर आरो 2695 लवार प्राइमारिनि सा 5552 फोरोंगिरिफोरा मुलाम्फा जागोन होननानै सोलोंथाइ मन्थ्रिया फोरमायथिदों। दिनै 8 मार्च मुलुगनां आइजो सानखौ मुलुगनि दाब दाब जायगायाव गाजा गोमजायै फालिदों। बिटिआइडि हालामावबो माखासे गावसुंथा आरो आइजोआरि आफादफोरा मुलुगनां आइजो सानखौ गाजा गोमजायै फालिदों। कक्राझार चन्द्रपारा गोजोन देरायाव नेरसोन NGOआ माखासे गेलेमुआरि आयदाफोर लानानै मुलुगनां आइजो सानखौ फालियो। ओजोंहा कक्राझार B.Ed सोलोंसालियाबो 7 मार्च खालिनो ताइक्वान्ड' सोलोंथाइ हाबाफारि बानजायनानै मुलुगनां आइजो सानखौ सिगांग्रो बरायो। मख'थावदि आइजोफोरनि मोनथाय आरो मुलुग गोजोननि थांखि लानानै मुलुगनां आइजो सानखौ इं 1975 मायथाइनिफ्रायनो फालिबोदों। डेलिमिटेशन एक्ट 2002 नि जोहै आसामनि गासैबो बिधान सभा बियाब आरो लकसभा बियाबफोरखौ दाफामनो बिथांखि लानायखौ हेंथा होदों बदरुद्दिन आजमल दैदेननाय AIUDF राजखान्थि पार्टिया। मिथिनो मोननाय बादिब्ला आसामनि बियाबफोरखौ दाफामनायनि हेंथायै गोजौसिन बिजिरसालियाव थांनोबो थांखि लाबाय होननानै सारुक्षेत्रीयाव खुंनाय मोनसे सुबुं थुरुमायाव बाहागो लानानै आजमलआ फोसावदों। मख'नो गोनांदि डेलिमिटेशन एक्ट 2002 बायदियै सुबुं सानखोखौ नायनानै बिधान सभा आरो लकसभा बियाबफोरखौ दाफामनायनि राहा दङ आरो बेखौनो मावनो सिगांदों आसाम सरकाराबो। बे खेबाव भाइरासजों रुजुनानै BJP दैदेननाय रायजो सोरखारनि हेंथा बानबुंथि होदों BJP नागारना बावैसो कंग्रेसआव हाबहैनाय आरो आगुनि MP राम प्रसाद शर्माया। RP शर्माया बुंदों दि आसाम सोरखारा गिख्रंथाव कर'ना भाइरासनिख्रुइबो खैफोद गोनांसिन। बबेखानि शुक्रबारखालि आसाम बिधान सभायाव थिसननायनि सिगांनो राङारि बाजेटनि कपिया अनलाइनआव लिक जानायनि सोंखारिनायजों लोगोसेनो आसाम सोरखारनावबो कर'ना भाइरास बायदि गिख्रंथाव जिउसाया हाबबाय होननानै अजद होदों RP शर्माया आरो मन्त्रि हिमन्त बिश्व शर्माखौ आसि थुदों। भारतआवबो गिख्रंथावै गोसारनो लामा लानाय कर'ना भाइरासनि थाखाय हादोरनि गासैबो सरकारनि मावख'आरि आरो मावफारियाफोरा बाय'मेट्रिक्स जन्त्रआव एटेन्डेन्स होनायखौ 30 मार्चसिम बन्द खालामथ'बाय भारत सरकारा। मख'थावदि कर'ना भाइरासआ हासिवनाय, गुजुनाय,
गगा, हां लानाय हगारनाय, मोदोम नांदेरनाय आरो जायखिजाया राहाजोंनो सासे मानसिनिफ्राय गुबुन सासे मानसिनाव सन्देरो। बेखायनो कर'ना भाइरासनि गिख्रंथाव सन्देरनायनिफ्राय एसेब्लाबो सांग्रां जाहोनो थाखाय सरकारा साख्रि आवलाफोरनि बाय'मेट्रिक्सआव आसिजों थुनानै एटेन्डेन्स होनायखौ बन्द' खालामथ'बाय आरो रेजिस्टार खातायावनो एटेन्डेन्स मुंसाइ होनो बिथोन होदों। आसामाव गुबुनारि हाबसनफैनायफोरनि हेंथायै गोख्रों सोमावसारनाया सोलिगासिनो थानाय समावनो हादरनां सिमना बारनानै आसामाव हाबफैनाय सासे बांलादेशीखौ रैखाथि बिफाना साउथ सालमारा मानकासार जिल्लायाव हमनो हादों। हमजानाय मोसौ स्मागलार बांलादेशीखौ 30 बोसोर बैसोनि आजाहार आली होननानै सिनायथिदों रैखाथि बिफाना। रिपर्टनि बादिब्ला आजाहार आलीया बांलादेशनि कुरिग्राम जिल्ला रौमारी पुलिस थानानि सिङाव थानाय बेहुलासार गामिनि थागिरि। बबेखानि आजाहार आलीजों लोगोसे मासे मोसौबो हमना मोनो रैखाथि बिफाना। फैगौ बिटिसि बिसायख'थियाव सुक्लाय सेरफां समस्तियाव बिपिएफनि बिजाथियानो देरहागोना रोखा जादों। बे समस्तियाव बिपिएफनि जानानै गणेश कछारिया बिसायख'थि गेलेगोन। सनिबारखालि बाक्सा जिल्लानि नावकाटायाव जानाय बिपिएफनि मोनसे सुबुं गौमायाव बिपिएफनि रोजा रोजा मददगिरिफोरा बाहागो लानानै बिपिएफखौनो देरहाहोगोननि इसारा होदों। सुक्लाय सेरफां ब्लक कमिटि बिपिएफआ बानजायनाय बे सुबुं गौमा हाबाफारियाव एमपि बिश्वजित दैमारी आरो बिपिएफनि गाहाय नेहाथारि प्रबिन बर्मनआ बाहागो लायो। सुबुं गौमायाव रोजा रोजा सुबुं थुबुर जानायखौ नायनानै बिपिएफनि बिजाथि गणेश कछारियानो देरहागोना रोखा होननानै इसारा होदों। इउपिपिएलनि अनगा बिसायख'थियाव नब सरनियाजोंसो मैखोम मोगा-मोगि जागोन होनना आलासि बिबुंथिगिरिफोरा बुङो। बे सुबुं गौमानि हाबाफारिनि गेजेरजों गुबुन गुबुन आफादनि सा 350निबो बांसिन सोद्रोमाया बिपिएफआव हाबो होननानै सुलुङाव मिथिहोदों। बाक्सा जिल्ला दिहिरा लाइमोन बिपिएफ कमिटि आरो बड'लेण्ड फरायसा आफादनि बानजायनायाव फैबाय थानाय बिटिसि काउन्सिल बिसायख'थिखौ नोजोर लाखिनानै लाइमोन भटार आरो गासैबो भटारफोरनो सांग्रांथि होनो जुनै बाइक रेलि खालामदों आफादा। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला बे बाइक रेलिखौ आगुनि एमएलए हितेश बसुमतारिया जागायनानै होयो। बबेखानि फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव इउपिपिएल राजखान्थि हान्जाया जेबो गोहोम गोग्लैनाय नङा होननानैबो बुंथियो हितेश बसुमतारिया। पुलिस बिफाननि गोख्रों सिग्रोमनायनि जोहै थांनाय हराव मरिगावआव गोबांथार बिबांनि ब्राउन सुगार, गान्जा आरो बिस गोनां टेब्लेटफोरखौ हमनो हायो। सुलुङाव मिथिनो मोननाय बादिब्ला संगालिनि मेगन थिफायनायाव मरिगाव पुलिसआ लक्षी हिरा मुंनि सुबुंनि न'आव बे अपारेसनखौ खालामदोंमोन। केरालायाव नखरसेनिनो 7 सुबुंनाव सन्देरदों कर'ना भाइरासआ। बेजों लोगोसेनो भारतआव कर'ना भाइरास सन्देर जानाया सा 39 सिम बांबाय। सुलुंनि बादिब्ला केरालानि पाटनाम थिता जिल्लानि नखरसेनि 7 सुबुङा कर'ना भाइरास सन्देर जादों। बिसोरनि गेजेराव 3आ 29 फेब्रुआरिखालि इटालीनिफ्राय गिदिंबोफिनदोंमोन आरो गुबुन 2आ नखरनिनो। मख'थावदि भारतआव केरालानि 3 सुबुङानो गिबियाव कर'ना भाइरास सन्देर जादोंमोनब्लाबो आरोग्य मोनदोंमोन। दा गोदानै नखरसेनिनो 7 सुबुंनाव सन्देरनाया केराला सरकार आरो रायजो राजाफोरखौ संखिखांहोदों।